दखानानो बे गोमोनिनो बेबो माइदिनि बयहाबो आथिं आखाइ दङ मावनानै जानो हाखायो थेवब्लाबो सिखावफ्रा मानो बिदि मानसिफ्रा मेगन गोसा आं जेबो बुजिस'वाखै आरो गोबां दख'ना साद्रिफोर गोमाबायहाय आंना दखाननिफ्राय बे लाभ स्ट'रि नै फिसा फिसा जिन्ज्रिजों आगर लानायनि सिम्पोलखा मोजांसो मानसि गुफुरफ्रा गानला बिराद साथिगोन नै मोजांथार बेलाय मानसि गुफुरफोरनो मोजां नुगोन बेदनो नायदो अन्नानै रावबो नोजोर दाहोदो आंनि दखानानो फिसाल'खा जेन सिगांनि बायदि गोमाया जास्ट आङो आंनि दखानाव मा दं आं बेखौल' दिन्थिनाय जादों बुस्थुफ्रानो गैखाया एसेल'खा आंनि दखानाव दख'ना बर' दख'नाया जोबोद मोजांहाय बासिनो हाया दख'ना माइदिखौनो मोजां मोनजोबथारो माथो दायो आङो दखाननिफ्राय फैबाय नै आंनि न'आव सफैबाय आङो नै मोनाबाय खोमसि जाथारबाय नै दा सम कारेन्टफ्रानो बिराद खस्थ' जोंना थाथारा कारेन्टआनो खोमसि खोमलाव जायो माबायदि मोनखो आंनि ससे दख'नानि भिडिअ होनायखौ मानो होनब्ला माखासेफ्राना आंनि लोगोफ्राबो न'खरनिबो बादा होयो आरो बे सिगाङाव गोमाजानायफोरखौनो गोसोखांनानै मबाइलाव होनानैनो गोमादों होननानै बुङो थेवब्लाबो आंनि गोसोआ मानिया आं ससे आंब्लाबो आंनि जा आंनि दखानाव दङना बेखौ आं नोंथांमोनजों नायलायनाय जाबाय आरो दख'नाया माबायदि कालारफ्रा माबायदि डिजाइन बेफोरखौ नायबाय बेनोसै लोगोफोर आंनि बे ससे ब्लगआ थेंक इउ स' माच जोबजासे नायनायनि थाखाय बाय